Hi. Hi, Lingford. Welcome to our YouTube channel Dd Bodo Boys. Bयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। जों दा मोनसे दाबसे जायगायाव जों थांनो माने जों दा थांगासिनो लासै थांगासिनो। Minamata Sibarnai. मा जायगायाव दं दा? Minamata. मैना Elashiguri. आच्छा लोगोफोर जेसेबां हायो नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ नायगोन होननानै आसा खालामो मिजिंथियो। जों दा लासै थांगासिनो आं पार्सेन्टेज खालामबाय थागोन। दा जों भिडिअखौ जागायनोसै स्टार्ट। नै दा आं स्टार्ट खालामबाय भिडिअखौ। जोंना गासिबो दङ जोंनि सारमोन बिदामोन गासिबो बिबान गोनां गासिबो दंजोबो। फारसेनिफ्राय नै जों दा खोथालांबाय दं लासै गासिबो गारि सिङाव दं दा नै लासै खोथालांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय। हेल' बन्धु नोंथाङा दा फैनानै बेयाव माबायदि मोनदों? मोनहैथ'वाखैनो। आच्छा थांबाय दं। दा जेबो बुंथ'नो हाया। आच्छा सानाबो एसे दोमैलुबाय लासै सानाबो गोजा जारौ माने सानाबो एसे हाबबाय आरोना माने दा लासै थांगासिनो गासिबो। लामाया बारा मोजां नङा गारिखौ बेखायनो लासै सालायनांगौ जादों। बाइकआ गुरलुब मावगासिनो मानसिफोराबो एकदमबारे लामाया एसे मोजां नङा आरोना माने। फाइनालि जों नै दा फैयै दुमुनि घाट सफैबाय। दुमुनि घाट बेयो लोगोफोर मोजां नायना ला बेसेबांबा समायना। लोगोफोर माने मा दैमा मोनबा बिखौ नामखौ मोजां मिथिस्लाबा। जों नै दा फैयै जों माने मिटिंआव सफैबाय प्रग्रामाव। फाइनालि नै जों दा गासिबो सफैबाय दानिया नै गासिबो सफैजोब्बाय। जोङो नै दा गारिखौ लाखिफैनानै इयाव दसे नै ओंखारफैबाय आरोना माने रेस्ट लाफैदों बेहाय गासिबो दंजोबो नै फारसेनिफ्राय गोबां जायगानिफ्राय फैदों दाब जायगानिफ्राय। लोगोफोर जों दा नै गासिबो सफैजोब्बाय नै गासिबो नै दा बेग बानायनो हाबाफारि बेग गासिबो लाजोब्बाय। थांबाय नै गासिबो जों जमा दंजोबो। जोंना फंबायमोन दं गासिबो दं आदामोन दं थांगासिनो। नायलांबाय लासै नै जों दा नै थांबाय दङ लासै थाबायलांबाय दङ थाबायलांनाय लामाखै। नै दा फैयै जों दा गेटआव सफैबाय। गेटनिफ्राय जों नै दा सिङाव हाबसिगोन। मोजां नायना ला लोगोफोर जों दा नै थांबाय दं। लामाया एसे लेथ्रा जादों माने जायगाया एसे दुब्लि बारि नालाय। थाबायबाय दं नै एकदम दुब्लिबारि बेफोरो नै गोदान दा बावैसो गोदान बानायबाय दं। आलासिफोर फैनानै माने बेयाव जिरायग्रा बियो नै दा बावैसो गोदान बानायबाय दं। आलासिफोरा फैनानै बेयाव जिरायो माने। नै दा जोंनिया गासिबो बेगा जमा खालामजादों दैयाव माने दसे सम माने जाथ'वाखै आरोना मानसि थानाया गासिबो जमा दंजोबो बेयाव। उन्दुनो थाखाय नै जिगाब लांबाय दं माने नै एकदमबारे जिगाबफोरखौ लाना फैबाय दं आरोना। बेहायनो उन्दुनांगोन आरोना माने जिगाबफोरखौ नै जोंना गासिबो लाना फैजोब्बाय। मोजां मावबोगा
जिगाबखौ एसे दांना नायनाय नङा आं जिगाबा माने रानस्रावस्राव आरो ना माने एकदमबारे रानस्रावस्रावथार जिगाबानो सानाबो मोनाबाय खामानिखौबो मावगासिनो बुहुद आलासिफोर थाफैनायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो मोनाबाय सानाबो मोनाबाय खोमसि जाबाय माने लाइटफोरखौबो लगायजोब्बाय स्रां स्रांनो आरो ना माने सानाबो दोमैलुलु गोजा जादावरौ जालांनो हमबाय सोनाब फैसालियाव थाखाय जिगाबखौ बेबस्था खालामगासिनो जिगाबखौ रानै रानै होगासिनो उन्दुनो थाखाय जिगाबखौ गारि गारि जिगाब लाबोना फैगासिनो नै जोंनियाबो नै दा नै प्लास्टिकआव लाबाय गोजौनिफ्राय जिगाबखौ गारना हरगासिनो एकदमबारे जोंनियाबो जिगाबखौ जों जमा खालामबाय जिगाबखौ जमा खालामबाय दं एकदमबारे हमबाय जोंनियाबो नै गासिबो एकदमबारे नै लाना फैनोसै जिगाबखौ दानिया बरिया दासो जोंना नै उन्दुग्राया एकदमबारे उन्दुग्राखौ बानायबाय दं दासो बानायबाय दं उन्दुग्राखौ बेहायनो उन्दुनांगोन उपाय गैया जिगाबा माबायदि दांनो र' जिगाबा बिराद मथा बे जाबाय स्टेजनि उनाव बेसेबांबा समायना रमायना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म नै लोगोफोरजों नायनाला एकदमबारे बाक्सा जिल्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बियो बे जाबाय ओंखाम थेला गारिनिफ्राय रानगासिनो बिराद मानसि बुरजानि ओंखाम जानाय जोंना नै गासिबो जागासिनो जानो थाखाय नै गासिबो जाबाय ओंखामखौ नै जों दा गासिबो ओंखाम जाखांनानै फैजोब्बाय ओंखाम जानानै गासिबो थाबायना फैजोब्बाय जों उन्दुनो थाखाय नै खामानि मावबाय दङ उन्दुनायनि बेबस्थाखौ नै बानायबाय उन्दुना नायनोसैलै माबायदि